खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ BTR सरकारनि हेंथायै बाक्सायाव सोमावसारदों। बाक्सानि निकासि इन्द्रलाल पाटआव हिन्जावसा बालिका फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव अल आसाम गरखा स्टुडेन्टस इउनियन आरो बाक्सा जिल्ला समितिनि बानजायनायाव गरखा गर्जन हाबाफारि लायो। दिनै BTR हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनानै रायजो जाबोनाय गरखा हारिनो हानि मोनथायखौ होनांगौनि दाबिजों सोमावसारदों बाक्सा जिल्ला अल आसाम गरखा स्टुडेन्टस इउनियनआ। हा मोनथायनि दाबिखौ मावफुङाब्ला फैगौ बिसायख'थियाव BTR सरकारखौ फिन्नाय होगोन आगजु आफादा। बे बाथ्राखौ मिरु आगजुनि आफादगिरि अर्जुन छेत्रीया बुंथिदों। गरखा हारिखौ BTR सरकारा थगायनानै दोननायनि अजद। BTR सरकारा दासिमबो थागिबि हारिनो हानि मोनथायखौ होनो हायाखै, ओरैनो नंखाय हानि मेला खालामफ्लादों। बे हानि मेलायाव सिथा कपि जमाबन्दी कपि होदों, बेखौ अनलाइन खालामब्लानो ओरैनो मोनो। बियो हानि मेला नामा होनना गोख्रों बुंथियो आफादगिरि अर्जुन छेत्री बिथाङा। बे सोमावसारनायाव 1000निबो बांसिन गरखाफोरा बाहागो लायो। मोनसे दुखुनांथाव रादाब। मोनसे समाव हारिनि थाखाय दावहा नांबोनाय आइजोआ रुंसारि। थांनाय हरनि 10 रिंगासो समाव सनितपुर जिल्ला बारग' NDP क'र्डिनेशन कमिटिनि लेङाइ आफादगिरि लबराफा आफादनि मुं आरलोमस्रावनि अनजालि बिसि सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ Ex-NDFB नि लेङाइ रांखान्थि नेहाथारि एन फिरफिलाया हरखाबै उदै सानाय बेरामाव गोग्लैनानै जोबथाहांबोयो। बिथांनि रुंसारि जानायखौ NLP आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे बारग' NDP नि दैदेनगिरि थामहिनबा MCLA सायखं बसुमतारी बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया BTR आव हाबनायनि सिगांनो मोननै जिल्लाखौ मोनसे जिल्लायावनो सरजाबफिनसिगोन नामा? सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोदानै मोनसे मिथिनो गोनां खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिश्वनाथ जिल्लाखौ फिन सनितपुर जिल्लाजोंनो सरजाबफिनसिगोन। गोदानै दाजानाय तामुलपुर आरो बजालि जिल्लाया थानाय नंला। दिल्लीयाव जथुमनाय केबिनेट जथुमाव बे थांखिखौ लादों होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव खुंनाय जथुमाव आसामनि मोनब्रै जिल्ला फारियै तामुलपुर, हजाइ, बिश्वनाथ आरो बजालि जिल्लाफोरखौ गैया खालामनो थांखि लादों होनना। क'क्राझार सहरनि साखाथि दबगाव पार्ट 2 गामियाव मैया दुंहाव थासारि सोमजियो। बर'नि न' लुना थानाय हाखौ सरकारनो 15 साननि गेजेराव हा हगारनानै होनांगौनि नटिस हरदों गावबुरानो। नटिस हरनायनि थाखाय खुद्रिखांदों गामिनि रायजो राजाफोरा। गोबाव समनिफ्रायनो आबाद मावनानै रायजो जाबोनाय बर'नि हायाव सरकारा स्टेट इन्स्टिट्युट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट लुफुंनो थाखाय हा हगारनानै होनो आरो लुखानाय न'खौ सिफायनो थाखाय गामिनि गावबुरानिसिम नटिस दैथायहरदों। गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि हाखौ हगारनाय नङा, बे हाया जोंनिसो, बे हाया जोंनिखा, जोंनि इयुन जोलै फिसा फिसौनि थाखाय जोंनो बे हाखौ नांगौ होनना दाबि दैखांदों रायजो राजाफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।